रायजो राजाफोरखौ निसिम खुलुमनाय थाबाय। दिनै जोंनि धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जोङो दिनै साननो गोनां बाथ्रा। जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार ओनसोलनि जाखांफु लाइमोन फालांगिरि समाज सिबियारि बिक्रम रामसियारिखौ दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पारपस लानानै जोंनि जि जनाय विधानसभानि मानगोनां एमएलए भुबन पेगुनि नेतृत्व बिथांनि थिननायाव बिथांनि थुनज्लायनायाव बिक्रम रामसियारि बिथांखौ दिनै गाज्रियैनो गेजेर जनाय ओनसोलनि बगरी सापरियाव बिथांनि भुबन पेगुनि गुन्दा बाहिनिया गोबां गाज्रि रोखोमै बुनानै जखम खालामदों। बेखौ जोङो दिनै बर' हारिनि सचेतन व्यक्ति हिसाबै जोङो गासैबो जों दुखु मोननाय फोरमायदों। जों बे जाथायखौ कन्डेम खालामो। दा गुबै बाथ्राया बे, जोङो बर' हारिखौ जों बेखौनो बुंनो नागिरो, जोंनि जुनाय विधानसभा समस्ति बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'फोरा, बर' रायजो राजाफ्रा दिनै साननो गोनां। दिनै बिथां जोंनि बिक्रम रामसियारिया सासे जाखांफु लाइमोन फालांगिरि। बिदा जोंनि इयुथ्सफोरनि आइडल होननांगोन दिनै बिथांखौ। खारन बिथाङा दिनै खम बैसोआवनो जिखिनि बिजनेस पारपसाव दावगादों, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बियो मोनसे थुलुंगानायनि मोनसे बिदिन्थि। बे हिसाबै जोङो प्राउड फिल खालामो बिथांखौ लानानै। नाथाय दिनै बिथांखौ गुबुन हारिनि मानसिफ्रा दिनै नंखाय बाखाय राजनिति मोनसे पलिटिक्स मोनसे फाव फान्दायनानै बिथांखौ बुबाय, गाज्रि जखम खालामबाय, हस्पिटेलाइज खालामबाय। बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों। दा जोङो बर' हारिखौ, जोंनि समाजखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो जे दिनै बिजेपि बा गणशक्ति बा दिनै जोंनि बिनि सिटिं एमएलए मानगोनां भुबन पेगु बिथांनि नेतृत्वआव बेफोर जाथाया बोरै जानो मोनबाय थाखो। दिनै गुबुन हारिया बिथांमोना जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ सासेनि उनाव सासे एटाक खालामबाय दङ। बेफोरखौ दिनै जोंनि बर' समाजा साननांगौनि बाथ्रा फैबाय। दा जोङो राजनैतिक भाबै नायथारोब्ला दिनै बिथाङाथ' जोंनि जेबो खामानिबो मावनो हायाखै, जोंनि बर' ओनसोलफ्राव जेबो जौगासार लाबोआखै। सानैसो बर' मानसिफोरखौ थिखादार खालामबानो, सानैसो बर' मानसिफ्रा आर्थिक भाबै हबल जादोंब्लानो बर' जाथिया जौगानाय बे जाया। जोंनि समस्याफोरखौ बिथाङा खुनु दिनै बुङाखै। बिनि थाखाय जोङो दिनै राजनैतिक भाबै जोङो बिकल्प नागिरनो गोनां जादों। दिनै जोंनि लाइमोनफोरा गोदाव सोराव। दा बै जिनिसफोरखौ दिनै जोङो साननांगौनि बाथ्रा फैदों। दिनै बिक्रम रामसियारि बिथाङा दिनै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ मोनसे नेतृत्व लानायनि मोनसे लामायाव, बेखौ नुनानै दिनै मेगन सानानै गुबुन हारिया बिथांखौ दिनै एटाक खालामदों। आरो बियो दिनै खोब दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंनि बर'नि गासै दैदेनगिरिफोर, गासै इन्टेलेक्सुयेलफोर, गासै आफादनि दैदेनगिरिफ्रा बेखौ साननो गोनां जाबाय। साननांगोन होननानै जोङो खावलायो दानि जेनेरेसन हिसाबै। दा बिथांनि आखायाव जोङो सेकिउर्ड नङा। भुबन पेगु बायदि मानसिनि आखायाव, बिथांनि नेतृत्वआव जोङो दिनै बर'नि लाइमोनफ्रा सेकिउर्ड नङा। बिथाङा जोंखौ जेरै हागौ डमिनेट खालामनानै, गावसिनि मानसिफोरखौ लगायनानै जोंखौ माने बुनानै बुख्रेबनानै माने सिरि दोननायनि, माने गावनि इसारायाव सोलिनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों। बिनिफ्राय जों मुक्त जानांगोन बर'फोरा। दा बेखौ जोङो बुजिनांगोन। दिनै इलेक्सनानो फैयाखै, गभर्नमेन्टआ इलेक्सननि डिक्लारेसन होआखै। दिनै इलेक्सन पारपसनि थाखाय इलेक्सननि जेरावनोखि डिक्लारानो गैया दासिमबो। पलिटिकेल पारपस लानानै मानसिखौ बुलाय सोलाय खालामनायनि बेवहाय मा जुक्ति थाथावो, मा जुक्ति दङ? थारमाने बिथाङा गिदों। आरो दिनैनि तारिखाव जोङो बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै गावसिनि जि मोनसे हारि, बे हारिया दिनै 70-30 गावसिनि हारिया दिनै भुबन पेगुनि फेभाराव 30ल' दङ 100नि मादाव।
दिनै राजु मेदंनि पेपारावसो 70% दङ। बेखौनो गिनानै दिनै टारगेटखौ अनलि नन मिसिं, थारमाने नन मिसिंआव होनोब्ला बेवहाय बर'नि माबायानो भटार्सआनो बारा। दा बर' भटार्सखौ टारगेट खालामदों। दा बर' भटार्सखौ टारगेट खालामोब्ला बेयाव बर'नि दैदेनगिरिफोर, बर'नि माने सेंग्राफोरखौ बुयोब्ला बे मा जागोन, मा जानो थांबाय दङ। बेखौ जाहाथे जों खावलायो, जोंनि हारिनि संगठनफोरा बेखौ दायित्व लायो, बिनि थाखाय बिथांमोनजों सावरायो जाहाथे बेफोरो जानो नाङा। जि जालांबाय दुखुनांथाव जाथाया जालांबाय, जिहेतु बेफोरो नेक्स्टआव जानो नाङा। बिक्रम रामसियारिनि थाखाय जोङो बर'नि लाइमोनफोरा जोङो बेगाव दङ, जों स्टेन्ड जागोन बिनि थाखाय। बर' इयुथ्सफोरा बेखौ जोङो दङ। नाथाय जों बेवहाय गुबुन हारिजों जि मोनसे जों कलाबरेसन, जि मोनसे ओनसोलखौ सान्थि लाखिनायनि जि मोनसे परिबेस बाताबरन, बेखौ जोङो बजायना लाखिनायाबो जोंनि दायित्व। आरो जों बे दायित्वखौ बुजिदोंबा बिथांमोनाबो निश्चय बुजिनांगोन। दिनै रुलिं पार्टियाव थानानै सान्थिखौ जुदि बिनस्थ' खालामनायनि बाताबरन लाबोयोब्ला बिनि दायनिगिरियाथ' जों नङा, बिथांमोनासो। बेनिखायनो जोङो खावलायदों, जोंनि हारियाबो सतर्क जानायनि खोथा फैबाय। दिनै गुबुन फेगुनि आखायाव जोंनि हारिया सेकिउर नङा। जों बेवहाय थानाय बर' रायजो राजाफ्रा जोंनि ओनसोलाव दिनै 14 बोसोर एमएलए जानानै जेबोखौनो मावखायाखै। दा बे खोथाखौ बुंनायनि थाखाय जों माने बिक्रम रामसियारिया दाय जायो नामा? मावाखै। गोथां जोङो एग्जाम्पल होनो हायो, गोथां जोङो बिदिन्थिफोर दङ। जोंनि बबे ओनसोलाव खामानि मावदों? दिनै रामदन्दिकारियाव, लाइ मेकुरियाव, राजाखानायाव, सिगा पन्सायतआव, मिसामारा पन्सायतआव, समखं पन्सायतआव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय बबेयाव मा मावनानै होदों? जेबोथ' मावनो हायाखै। जोंनि हारिनि इस्युनि बाथ्रा बियो बिधान सभायाव फंसेबो बाथ्रा बुङा। जों नुबाय दङ, नटिस खालामबाय दङ। होमब्ला जोङो बेखौ प्रतिनिधि खालामनायनि जोंनाव मा जुक्ति थाथाव? जोंनावथ' जेबो जुक्ति थानो हाया। दिनै जुदि बर'खौ एसे मोजां मोनोब्ला जनाय समष्टिनिफ्राय समष्टिनि माने जिथु माने निर्धारन खालामनाय, रिडिलिमिटेसन खालामनायाव दिनै सिसि बरगाव समष्टियाव जनाय बिधान सभा समष्टिनिफ्राय सिलासुथि पन्सायतनि बर'फोरनि 3000निबो बर'फोर, सिलासुथि पन्सायत आरो मुखियार पन्सायतनि बर'फोरखौ माबायाव हरदों, बियो सिसि बरगाव समष्टियाव हरदों। होमबा दिनै बर'फोरखौ माने बोखावनो थाखाय बर'फोरखौ जनाय समष्टियाव जमा दोननो नागिराखै। दा बेफोरबायदि बियो कमप्लिटलि जोंनि बिरोधि खामानि मावदों। दिनै बर'फ्रा बेखौ बुजिनांगोन। आरो सानैसो मानसिखौ थिखादार खालामनानै, सानैसो मानसिखौ माने माहाजोन खालामनानै बिथाङा बे मानसिफोरनि माने फाफ्लियाव माने सिलाइखौ दोननानै बर' हारिखौ गावनो नागिरबाय थादों। बर'नि लाइमोनफोरखौ पंगु खालामनो नागिरदों, बर'खौ गावनो नागिरदों, जनाय समष्टियाव रायजो जानाय बर' रायजो राजाखौ। दा बेखौ जोंनि बर' रायजो राजाया बुजिनांगोन। आरो बिथांनि जि निति, जि दमन निति, बे दमन नितिनिफ्राय जोङो बारग'नांगोन। बिनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सचेतन जानो थाखाय जोङो दिनै खावलायो। जोङो कनसियास सिटिजेन हिसाबै, कनसियास इयुथ्स हिसाबै, बर' हारिनि जोङो लाइमोन हिसाबै जोङो बेखौ खावलायो। बर' रायजो राजाफ्रा साननो सम फैबाय। बर'नि दल संगठनफ्रा बाथ्राखौ बुजिनांगोन। दिनै बिथाङा कमप्लिटलि जोंनि पक्षआव गैया। जोंनि पक्षआव गैयैनि थाखाय दिनै बर'नि सासे लाइमोनखौ बिथाङा बुनो हादों। बिक्रम रामसियारि बायदि मानसिया दिनै बेसेबां जोंनि बर' मानसिफोरनि थाखाय खामानि मावदों, बेसेबां जोंनि बर' दुखिया रायजो राजाखौ बिथाङा अनसायदों, बे जेबो हिस्टरि मिन्थियाबासिनो बर' लाइमोनफोरखौ बेसेबां लिड लादों, बियो नेतृत्व लादों, बेखौ बिनि जेबो हिस्टरि, जेबो जारिमिन मिन्थियाबासिनो दिनै बिक्रम रामसियारिखौ दिनै माने एटाक खालामदों। डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजाव माने एडमिट खालामनो गोनांसिम माने बिथांखौ माने एटाक खालामदों। आरो जों बेखौनो बुंनो नागिरो, आइडियलजिया गोरोबनाय नङा। आइडियलजिया नोंनि आंनि आइडियलजि गोरोबा। नोंथांनि आइडियलजिजों आंनि आइडियलजिजों गोरोबा जानो हागौ। खिन्थु जोङो गणतन्त्र देशनि नागरिक हिसाबै नोंथांनि आइडियलजिया आंजों गोरोबा माने आं नोंथांखौ पानिशमेन्ट होनो हाया। बे आयेन बेरेखा। नोंथांनि आइडियलजिजों आंनि आइडियलजिया गोरोबाखैब्ला नोंथाङा आंखौ बिनि थाखाय पानिशमेन्ट होनो हाया। मानोना आइडियलजिया बयनाबो आलादा आलादा जागोन। दा बे सामान्य खोथाफोरखौ जोंनि मानसिफ्रा बुजिनांगोन, साननांगोन। इलेक्सननि बोथोर फैबाय दङ, जोङो बिनि फिननायखौ जों होनांगोन हारि हिसाबै, जोंनि ओनसोल हिसाबै। दा जोंनि ओनसोलनि जोङो सचेतन महलखौ, गासैबो दैदेनगिरिफोरखौ, गासैबो
दल संगठननि जोङो सोद्रोमाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ जों बेखौनो खावलायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।